खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 आसिन 1431 मायथाइ एबा 24 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फान्जामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरनि जिउ राहायारि जिउनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नखरारि जिउनि जेंनाफोरा गोमालांगोन। दिनै नोंथाङा नखरजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। फिजिकेल कम्फर्टफोरा बांगोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे गोजोन आबहावा थागोन। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरनि फालांगियारि थासारिया मोजां जागोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय रैखा मोनगोन। जिउ खुंनायाव माखासे सोलायनाय फैगोन। लोगोफोरजों दावबायनाया जाथावना जागोन। माखासे सुबुंफोरा गथ'फोरनि जिउ राहानि थाखाय जिंगासिनो हागौ। गावनि देहायारि सावस्रियाव गोसो हो। नखरनि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो नाजा। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा खामानिनि मोजां फिथाय मोनगोन। मावख'आव हाबाफोरनि बिबाना बांगोन। जिउ राहायाव गोदान मोनफुंनायफोर फैगोन। बाजेटनि सायाव गोसो होनांगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनाया जाथावना जागोन। कर्क राशि। दिनै समाजारि मान-सन्मानआ बांगोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरा गोमोरलांगोन। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरा रां आरजिनो गोबां खाबु मोनगोन। गोदान खामानि जागायजेन्नो थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। गावनि रोंग'थि आरो रोंग'थिजों नोंथाङा मोनफ्रोमबो खामानियाव गोबां जाफुंसार जानो हागोन। नखरारि जिउआव फिसा-फिसौ जेंनाफोर जानो हागौ। थाबैनो सावस्रि जेंनाफोरनिफ्राय रैखा मोनगोन। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि सुबुंफोरा गोबां फुंखाफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। न'आव आलासिफोर फैनायजों लोगोसे खुसिनि आबहावा थागोन। दिनैनि साना गोलाव दावबायनायनि सानबो जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो जानाया बांगोन। गोलाव समगान्थि रां थिसननाया इयुनाव मोजां फिथाय होगोन। दिनै नखरनि सोद्रोमाफोरजों सम्पथिजों सोमोन्दो थानाय नांलायनायफोरखौ सुस्रांनो हायो। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार सान जानो थांगासिनो दं। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरा गोमोरलांगोन। नोंथाङा मावख'आव मोनसे गोदान मावथांखिनि बिबान मोनगोन। न'आव ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। साख्रि आरो फालांगियाव जोबोद जाफुंसारगोन। वृश्चिक राशि। दिनै जिउ राहायारि जिउआ एसे जुजिनो गोनां जागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों मोनसे मोजां सम हगारगोन। सावस्रिया मोजां जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरहा जोबोद मुखुब समफारि थागोन। रांखान्थियारि आयदाफोरावबो जौगानाय आरो गाहायाव फैगोन। खरसाखौ सामलायनांगोन। बिमा-बिफानि सावस्रिनि फारसे गोसो हो। रां थिसननायनि थिरांथाफोरखौ सोलोजों ला। धनु राशि। दिनै धनु राशिनि सुबुंफोरा जिउ राहायारि जिउआव मावख'नि राजखान्थियाव गोग्लैनांनो हागौ। सम्पथिनि बागै नांलायनाया जाथावना। दिनै साना गोदान फालांगि जागायजेन्नायनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। रांनि फैनाया बांगोन। मोनायाव गारि सालायनाय समाव सांग्रां जा आरो ट्रेफिक नेमफोरखौ गोख्रोङै फालि। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय दुखुनि खौरां मोननो हागौ। फालांगियाव रां गोमानायनि इसारा नुनो मोनो। स्टक मार्केटआव सोलोजों रां थिसन। आय बांहोनो थाखाय गोदान खाबुफोर नागिर। नखरारि जिउनि जेंनाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सुस्रां। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि सुबुंफोरा गावसोरनि मावनायनि हास्थायनाय फिथाय मोनगोन। धोरोमारि हाबाफोरखौ न'आवनो खुंनो हायो। जिउ राहायाव जौगानायनि गोबां खाबुफोर थागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव थानांगौ जायो। दिनै नखरनि सोद्रोमाफोरनि बोरजों नोंथांनि गासैबो खामानिया जाफुंसारगोन। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरनाव आयनि गोदान फुंखा थागोन। नोंथाङा नखर एबा लोगोफोरजों दावबायनो थांनो हायो। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा मावख'आव मोनसे गोदान मावथांखिआव खामानि मावनो खाबु मोननो हागोन। नाथाय, नोंथाङा जिउ राहायावबो हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। फालांगियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। जिउ लोगोरिजों सानस्रियारि फारागथि थानो हागौ।